हेलो लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय नै बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों आसाम टेट स्पेसियेल 2026निनो। दा बेयावहाय जोङो नुनो मोननाय जागोन अब्ला नैबाहाय बर' पार्टनि लाबोलायबाय बर'नि पेपार 1 पेपार 2 मोननैनिबो जोंना मा जाबायमोन हांखो एबा नैबे इउनिट मोनसेया जोबजोब्बाय पेपार 1निफ्राय पेपार 2निफ्रायबो एखे इउनिटआनो जोब्बाय। दा इउनिट मोनसेनिफ्राय नैबे रोखोमसे ओंथि सोदोब बेखौ जोङो दा मैयासो होदोंमोन एबा बावैसो होनानै थांबाय। बेनि नेक्स्टआव दङ जोंना उल्था सोदोब। दा नैबे उल्था सोदोबखौ लागोन, बेनिफ्राय ओरैजाय फारि फारि लाजोबगोन। बे उल्था सोदोबखौ लानि दानिया फैदो उल्था सोदोब मा जोङो मिथिनो गोनां बाथ्राफोर दङ। एखे रोखोमैनो खनसे नैबाव नायस्रानानै नायबावदो मा इउपि सेक्सनावबो हांखो हाला बेखौ लाजोब्बाय। जायहा नायाखै डिसक्रिपसनाव लिंक दं एबा बर' रावखान्थि बर' ग्रामार होननाय प्लेलिस्टआव थांनानै नायबा नुगोन, नङाबा टेटनि नियावबो नायबा नुगोन, नाथाय टेटआव गोबां भिडिअ जाबाय। बेनिफ्राय नैबे सोदोबाव नायदो जोंना रोखोमसे ओंथि बे एखे दा होननायानो थांबाय। दानिया क्लासा जागोन नैबे उल्था सोदोब। अपोजिट वार्डबो बुंनो हागौ, एन्टनिम्सबो बुंनो हागौ। इंराजियाव एन्टनिम्स थाहैबाय, एखे ओंथिनि उल्था ओंथि फोरमायनाय। उल्था सोदोब होननानै बुङोबा जोंना अपोजिट वार्डबो जाहैबाय आरो एखे खोथा। दानिया फैदो गोबावैनो खालामाजासे नायदां दिनै। दा बाहाय आं नोंथांमोननो 100थानिबो बारा बेबायदि उल्था सोदोबखौ नोंथांमोननो बुथुमनानै होनो नाजादोंमोन। बेनिफ्राय नाथाय बैबो बाथ्राखौ जों मिथिना लानो गोनांदि उल्था सोदोबफोरखौ बुंनानै माब्लाबाबो फोजोबनो हाया आरो बेखौ बानायबानो जायो एबा दिहुनबानो ओंखारलांबाय थायो। दा बेनिखायनो बेनि थाखाय एरियाफोरा मा बिथिङाव गोसारनानै थायो उल्था सोदोबा बेखौ जों मिथिनो गोनां। आरो बेजों लोगोसे बेखायनो बे एरियाफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो आइडियाखौ होगोन आरोखि आइडियाखौ। दा बे आइडियाफोरखौ लाबानो जोङो गासिखौबो जेसेखि सोंनाय फैया मानो उल्था सोदोबनिफ्राय हागोन आरो। जेरैजाय बाहाय नायदो फार्स्टआव दङ जोंना उल्था सोदोबखौ जों मिथिनो गोनांनि थाखाय जोङो फार्स्टआव सोमोन्दो एबा किनशिप बे सोमोन्दो सोदोबखौ जों मिथिनांगोन। सोमोन्दो सोदोबा जों मिथिथारनांगोन। जेरैजाय आदानि उल्था मा जायो? बाजै। आब'नि उल्था गुमै। आफानि आइ। राजानि फोरजा। आमाइ आनै। आयं। आयंनि उल्था आयंआनो दे। आयं हिन्जावखौबो आयं हौवाखौबो आयंआनो जायो, नङा होमबा? बिफानि बिब' बिफानि बिदा बिबाजै एखे। थिग बिदिनो बिमानि बिब' आरो बिब'नि फिसाय एखे आयं। बेवाइ, बे बेवाइयाबो अपोजिट उल्थायाव बेवाइयानो जायो। आबै आबौ, आजै आजौ, आमाइ आनै, फंबाय, बेवाइ। नैबे मोनसेखौ आन्दायनो नागिरगोन। फंबाय, फंबायनि हिनजावखौ मा जागोन नोंलाय? बेवाइ। बे जामाइजो बियाइ बेफोरबायदि आरोखि। दा बे सोमोन्दोफोरखौ आङो बुथुमनानै जोबनाय जायाखिसै, मानो होनबा मिथिजोबखायोनोखा बयबो। जायफ्रा गोबांथार असमियानि ओनसोलाव दङ बिथांमोनहासो एसे गोब्राब जागोन, आरो जायफ्रा उन्दैनिफ्रायनो इंराजि मिडियामाव फरायनानै इनफ्लुयेन्स मोनबाय न'फ्राव बाहायला बेफोर एसे गोब्राब जागोन। अब्लाबो दिहुनजोबनाय जायाखिसै, दिहुनजोबा गोबां थायो नालाय। दानिया अब्ला हमनो हाबाय सोमोन्दो सोदोबखौ जोङो नायथारदो, बुथुमथारदो, एसे न'फ्राव सोंदो। बेनिफ्राय नायदो आथोननि सोमोन्दै। मानोना बेखौबो कमप्लिट, आथोननिखौबो कमप्लिट, बेफोर मोनफा मोनफा एरियाखौ कमप्लिट खालामनांगौबा जोबोद बुरजा जागोन। दा आथोननि बिथिङाव फारागथिया जाहैबाय जोंना नैबेहाय जोङो बेखौ मोनथिनांगौआ जाहैबाय गोबां दंलायो, ओंखायनो एसे बुरजा दिहुननानै होनाय जादों। मानोना जोङो बेखौ न'फ्राव बांसिन मोना। दा आथोननि बिथिङाव होननाया जो आथोन आरो जोला आथोन मोननैथिंजाय फाराग खालामनाय। जेरैजाय राजा रानि, राजखुंगुर राजखुंग्रि, बिसिनि फिसाय, बालन्दा रान्दि, खाना खानि, बेंगा बेंगि, बांग्रा बांग्रि। बांग्रा माने सैमा बुन्दा बुन्दिथार। बान्दा बान्दिया जोङो जेखौ मानसियानो फाव खालामनाय बा गोदोनि समाव बान्दा बान्दि थानाय बे। हालुवा गाय, बेनिफ्राय दामब्रा दामब्रि, फान्था फान्थि। बोरमानि बेलायाव बुन्दा बुन्दि, जिब जुनारनि बेलायाव जेरै अमानि सायाव जेरै दाउज्ला दाउजो, आजोला आवादाम्बि। आजोला आजोलि नङा दे, आजोला आवादाम्बि। बे हले ग्रामाराव दंखायो, ओंखायनो आं बेखौ होनाय जादों। दा जोङो आजोला आजोलिबो थायो। जुदि आजोला आजोलि आवादाम्बि गैयालाबा आजोला आजोलि थायोबा बेखौ होनांगोन आरो। थगायसुला थगायसुलि, फिसाज्ला फिसाजो, फिसाजो बिजामादै। नैबेखौ गोसोआव ला। फिसाज्लानि उल्थाया बिहामजोसो जायो, फिसाजो नङा। फिसाज्ला बिहामजो लिरनायाव लिरखादों। फिसाजो बिजामादै। फिसाजो फैदों, बेनि उल्था सोर फैदों? बिजामादै फैदों, बेबायदि। बांबुला जोख्लि, बे दाउनि बेलायाव दाउ जोख्लि आरो बांबुला दाउ। सेंग्रा सिख्ला, बेनिफ्राय नायदो बोराय बुरै, आदुंगारि, अखन्दा माने हाबा जायैयासे बुरैनाय हिनजाव, हाबा जायालासे बोरायनाय हौवा, अखन्दा।
बाव सोरबा जियाबालन्दाबो मोननो हागौ होनदों। गोबां ओनसोलाव डाइलेक्ट हिसाबै जियाबालन्दा रायलायनाय दङ। अखन्दा गैयाबा जियाबालन्दा थाबा बेबो जागोन। बेखौ फंसे सोदोबाव खोन्थाखाबाय। बेनिफ्राय लान्टा लान्टि बेफोर आरोखि लेंग्रा लेंग्रि बेफोर थाबाय। बेफोरखौ जोङो एसे बुथुमबावदो। बेनिफ्राय नायदो एबाराव थाइलालि सोदोब एडजेक्टिभआव। एडजेक्टिभ एबा थाइलालि सोदोबाव जोङो मिथिनो गोनाङा मोनसे उल्था सोदोबनिफ्राय फैथारो नालाय बेखौ मिथिनांथारगोनलाय। थाइलालि एबा बिगुन बुंदों गोबाङानो, बेनिफ्राय नङाबा सोरबा बिमुंलालिबो बुंदों। दा बेनिफ्राय बेखौ एडजेक्टिभ जिहेथु बे, अब्ला बेयो मा जागोन? गोजौ गाहाय, गेदेर फिसा, हायगा जौगा, गुवार गुसेब, गोथौ थौले, गोफार बुथुवा बुथ्रम, गोफारफार बुथ्रमथ्रम बेबायदि आरो। गोबौ ना बुथुवा, गोसोम गुफुर। एक्सेप्टेड बे गोसोम गुफुरा कालारनि बेलायाव मालाबाबो अपोजिट वार्ड थाया, आरो थावनाय रस गोदै गोबाबनि सायाव बेयो अपोजिट वार्ड थाया। नाथाय जोङो गोसोम गुफुरखौ जेनेरेलि लायो, मानोना बेखौ गाबजों लायाबाबो मालाबा जोङो मायाव लागोन? मिनिङाव, ओंथियाव माखासे थाइजा हिसाबै बाहायनाय जायो आरो। जेरै मानसिखौ जोङो गोसो गोसोम, गोसो गुफुर बेफोरबायदि माबा मोनसे जोङो बाहायनाय जायो। बांसिनानो गोसोम गुफुर ओंखायनो होनाय जादों। बेनिफ्राय माखासेखौथ' लाया, गोजा गोथां बेफोरथ' गैयानो जाखायानो। गोलाव गुसुं, समायना, नायनो गाज्रि बा महर गैयै, महर गाज्रि बेफोरबायदि। बेनिफ्राय महर गैयै, मोजां गाज्रि, गोबां एसे, जरा बेजरा, गेरेमसा लोरबां, बेफोरो बे थाइलालि एबा एडजेक्टिभ वार्डफोर बिदि फैगोन। बेखौ जोङो नायनांगोन आरो। बेनिफ्राय दङ मोनसे जाहैबाय थाइजानि उल्था सोदोब भार्ब। भार्बनि अपोजिट वार्ड। जेसेबां भार्ब दङ बेयो उल्था थाजोबो। मोनसे बर' रावाव मोननै दङ उल्था सोदोबाव भार्बआव। मोनसेया जाहैबाय उल्था थाखाथारो, जेरै अननाया मुगैनाय, बोजबनाया नेवसिनाय, सोदोबानो आलादाथार। नाथाय माखासे जोंना थाइजा सोदोब दं, बेखौ सिगाङाव दा दाजाबबानो उल्था जायो। जेरै नङै दिन्थिनाय सोदोबाव जोङो बेखौ उल्था ओंथि दिन्थिनाय सोदोबाव मोनसिगोन। जेरै जायना मा होनदों? जेरै नैबेयाव मोननैसो गाहायाव दङ नै खार, बेयाव दाखार, दा दाजाबबानो उल्था सोदोब जाबाय दाखार। सान, दा दाजाबबानो दासान जाबाय। बुं, दा दाजाबबानो दा बुं, बेफोरबायदि आरो। अब्लाबो नाथाय जोंना मा? बेखौ जों हाखागोन, आं ओंखायनो खिथाबाय स्ट्राक्सारखौ। बेनिफ्राय मा? नैबेखौ नायदो। अन मुगै, बोजब नेवसि, लिंहर थिनहर, थां फै, बे जा दाजा, रायनाय बोसोन होनाय, बेफोरबायदि राय बोसोन हो, बे सान दासान, बुं दाबुं, लों दालों, बे दाजाबनाय दा दाजाबनाय, खार दाखार, गसं ज', फुथु फसं, बेसादखौ फुथु होनबा फसं थिननाय जागोन, मानसिबा फुथुनाय फोजानाय, बे आरो। फैमाल जाफुं, लिर दालिर, खोमोर दाखोमोर, फुस्लाय दा फुस्लाय, सालाय दा सालाय, बेफोर आरो। बेफोरबायदि अब्ला जोंना थाइजा एबा भार्बनि बेलायाव उल्था सोदोब फैनो हागौ एबा खिन्थानो हागौ। बेखौ जोङो नायनांगोन। मोनसेया खनसे मुंनि, मोनसेया उल्था सोदोब थाथारखायो, माखासेया सिगाङाव दा दाजाबनानै नङै एबा उल्था सोदोब बानायनाय जायो। बेनिफ्राय नायदो मोनसेया जाहैबाय मुंमा एबा नाउननि उल्था सोदोब। नाउनाबो मोननै, जोंना नाउनाव मोननै मोनदोंमोन, मोननै बाहाय थागोन। नाथाय मुंमा लायोबा मुंमानि बाहागोआव जों मोनथाम मोनब्रै मोनगोन। नाथाय नैबेवहाय मा? मोननै बाहागोआव रानजागोन उल्था सोदोबाव। आं बेखौ खिन्थानो नागिरदों। मोननैखौ नायदो। मोनसेया जाहैबाय मा? दहायनि बायदि मा? जायहा सोदोब मोनसे उल्था थाखाथारो, जेरै जाय दैनि उल्था जोङो बोरि। मालाबा दैखौ हाबो होनगोन, हा होनबा दै, दै हा एखे, बोरि होनबाबो हायानो एखे। हाजो हायेन, सोरगो पाताल, गामि सोहोर, फोथार नबथि, जेराव जों आबाद मावगोन फोथार, जेराव न' लुगोन बेखौ नबथि एबा गामि होनना बुंगोन। मानसि जुनार, मालाबा ओंथियाव जों बाहायो मानसि ना जुनार, बे उल्था। न' ना हाग्रायाव थाग्रा ना न'आव थाग्रा, न' ना हाग्रा, बेफोरबायदि आरो। जानाय ना लोंनाय, जानाय ना लोंनाय, जानाय लोंनाय, थांनाय ना फैनाय, थांनाय फैनाय, बे उन्दुनाय ना सिखारनाय, बेफोरबायदि। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मा? जोङो नुनायाव नैबेफोरखौ होनदों। नाय दाजाबनाया गासिबो थाइजा, नैबे फैया थाइजामोन भार्बमोन, नाथाय नाय दाजाबोबा बियो मा जायोनो? मुंमा जायो। जेरैजाय मा होनदों? बे मुंमा, दाजानाय मुंमा बियो। बेखायनो बे नाय गोनांखौ आन्दायनो नाङा। जाया मोनसे थाइजा, नाय गोनां, नाय थाबाथाय बियो उनाव बियो मुंमा जागोन। खिन्थानाय जादों बियो। बेबायदि खामानिखौ मा जायो? जानाय होनो। फिथाइ खुगायाव सोनायखौ, बेफोरबायदि आरो। बेनिफ्राय अब्ला बेखौ नायदो। नाथाय नैबे माखासेयाव खावसेया सोदोबा नाय दाजाबनानै मुंमा दानाय थायो, नाथाय उनथिंजाय नाय थाया दे। बेफोरखौ गोसोआव लानांगोन। दहाय होननाया फारागथिया बेनो। बुंनाय, बेखौ मा बुंगोन?
बुङै नै बुंनायजों बुङैसो जागोन उल्था सोदोब। नाथाय बुङै होननाया बेफोर थाइजा नङा बुंनाय बुङै बे मुंमायानो मानोना नैबे गुबै सोदोबा बुंनाया मुंमासो आरो बेखौ जोङो नङै दिन्थिनांगौ मुंमाजोंनो बुङै जागोन आरो बुं दा बुंसो उल्था सोदोब थाइजायाव हार्बनि बेलायाव बुं दा बुं बिदिसोमोन नाथाय बुंनाय बुङै होनबा बियो मोनसे मुंमानि उल्था सोदोब। खारनाय खारै जेरै बेबायदि खारनाय खारै बे आरोखि फोजानाय फोजायै नैबादि नाय गोनाङा बेनिफ्राय मा होनबावगोन लोंनाय लोङै बे आरो बेफोरबायदिबो लानो हागौ होनदों। फारसेथिं आरोबाव मोनसे नैबे मा खर' आथिं खर' आथिं बे मोनसे उल्था सोदोब। दा बेफोरबायदि बेहा उल्था सोदोबखा दा बेफोरबादिनो फैबावनो हागौ अब्ला जोङो मुंमानि बिथिङाव जों दिहुननानै लाथारनांगोन। अब्ला जों मोनबेसे मोनखो मोनब्रै मोनबा मोनबाय मा मोनखो सोमोन्दो सोदोब आथोन सोदोब उल्था आथोन थाइलालि सोदोब थाइलालिनि उल्था थाइजानि उल्था मुंमानि उल्था मोनबाय। बेनिफ्राय प्रेक्टिस हिसाबै मोननै सोंनायखौ नोंथांमोन होदों गाहायनि बबेया बांग्रा सोदोबनि उल्था सोदोब होनदों बेखौथ' मिथिबायमोन जाय सैमाखौ बाहायो बांग्रि। गाहायनि बबेया जानाय सोदोबनि उल्था सोदोब नैबे जानाय जानाय होनबा जोंना मामोनलाय मुंमानि जानानै दङ नै नाय दाजाबनानै दङ मुंमानि जानानै दंबा मा जागौमोन मुंमानिबा दाजा जाजायाथ' जाया जा दाजासो जागौमोन बे जायासै जाबाय जायाखैसो जागोन जाबाय नामा जायाखै नैसो जागोन जायो ना जाया नै सोंनायसो जागोन बे जाया होमबा मा जाबाय जानाय जायै जानाय जायै आरोखि बे जानाय जायै बे होमबा मा जाबाय बे मोनसे मा मुंमानि उल्था सोदोब जाबाय जानाय जायै बेफोरखौ होनदों। थिग बिदिनो अब्ला जोङो न'आव बा रायलायनायाव बा रावखान्थियाव उल्था सोदोबथ' थाया बेखायनो जों गोसोखांनानै न'आव रायलायनाय लोगोजों रायलायनाय एसे थाल लानानै कुइसनखौ जेला नुयो होमबा गोसोखांबानो जाबाय आरो अब्लाबो मोनसेखौ आं रिकुवेस्ट खालामो सोमोन्दो सोदोबखौ जोङो न'आव मोजां नायनानै ला एबा सोंनानै लादो जायफ्रा न'आव बाहाया बर' सोदोब जायफ्रा बाहाया नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय गुबुनफोरखौ नायदो एसेनोसै गोजोन्थों।